যতন সাইগাম যতন নাইতংনাই फेसबुक सोशल मीडिया तंगनाय ताकुते बुकुसंनो किनि जोंनिरो 48 करमसरा टीम YTF नि बाखात्रि कायसा कक्सानानि मुसुकमानि अबनि बैसं तिनो बासालायजा तिनि जों नुखा करमसरा हाति दायो बीजेपी दंनि कायसा जॉइनिंग प्रोग्राम तंगमानि अ जॉइनिंग प्रोग्रामो जों नुखा प्राय 150-200 जना तिप्रा मथाय आकरे जॉइनिंग खायो नेबो काबंगमा सोशल मीडिया काबंगमा कक सालाय दंगो किने आं तिनि हास्टेल जत लुक रंसाना मुसुगो ते 48 करमसरानि जत सेंक्रारो नांसाना मुसुगो तिनि करमसरा जे जॉइनिंग अंगमानि और जे जॉइनिंग खानि रक IPF तिनि बर रकसे IPF तिनि सेंट्रल कमिटी ने GS दंगो मानिक कलय ते ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारी सुरजित देबरमानि लीडरशिप बाय बगर मात्र 25 भोटार से बक जॉइनिंग खायो तिनि बक 25 भोटार जॉइनिंग खायो बक तिनि काबांगमा जॉइनिंग खायो बक्साका अबनो जों बेलेखिनो लासिमा सिंजा हाय मा दंगो तिनी हास्ते बीजेपी सरकार तिनी बक सेंट्रल बक सरकार हास्ते बक सरकार किन्तु बक जॉइनिंग खायो मात्र 25 जन भोटार किन्तु बक अबन बक सोशल मीडिया गो 200 250 300 नि बक स्प्रेड खायो बेले लासिमा सिंसा अबनि बागै तिनां साना मसु 48 करमसन बाहातै 48 करमसरा भविष्यत वर्तमान भविष्यत एकमात्र बुबाग्रानी फान बुबाग्रानी साया बुबाग्रा सामब्लि सिमसि 48 करमसरा दंगो अनबे केसा वनाना नांगिया जे अभाय काबंगा कक जे जॉइनिंग दं मानि कक सिलचा मानि अब केव बक फल्स बक स्टेटमेंट नको अनबे वनाना नांगिया जों ठीक दंगो 48 करमसरा जत ठीक दंगो जों बासकां 2023 जों फुनुनाय जे 48 करमसरा बुबाग्रा लगै जों दंगो जत 48 करमसरा बरक अनबे जों दंगो तिनि नुखा जिनि एमपी साहेब ताय जिनि बिरोधी दलनि नेता MDC बंनि लीडरशिप बाय जे बर जॉइनिंग प्रोग्राम खायमानि मात्र 25 भोटार जॉइनिंग खायो IPF तिनी दल और तिप्रा मथानी मासापुं करै CPM निबो करै कांग्रेस निबो करै और शुद्ध मात्र IPF तिनी किसु पंथी बक्स थांगरो जॉइनिंग खायो अबनि बागै IPF तिनी NC पंथी IPF तिनी NC पंथी कयेकजन बगर थाय जॉइनिंग खायो और तिप्रा मथा बया CPM बया कांग्रेस बर जॉइनिंग खाया अबनि बेंक साना मुसुगो जों बासकांगो आं हास्टेल जतलु करन कयनाय जों बुबागारान जों थानजाखायै अन लगे रगै बासां जे तिप्रा सारक जे एत्त बছর जे थुंजागै स्कुल जे फैमाने जे जों भुइनि बासाबाय जों तिनि राजत्व खाय जे इनफ्लुएंस खाय फैमाने जों अरायते मुक्ति मानानै एकमात्र जों बुबागारासे अन बागैनो जों थैपुं थांपुं जों लांमा तंसा प्रान्त जों बुबागारान लगे रगै